गोरानि मोथों आवा ताथोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा इनि मोथां ओंसेथों जोंनि बुबा गोरानि मोथों आवा ताथोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा इनि मोथां ओंसेथों जोंना फालै जानाय दङ दाख्लिल' गमरै थांखा जोंना थोंगै दांनाय दङ लफानि सोरां मोनाखा दिनै बुबा गोरानि मोथों बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मार'नाय ग्रेटा ट्रिपलेन मार'नाय आयके चुबा चलेनाय आयके चुबा चलेनाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों दिनै माथाय न' मार'नाय दिनै माथाय न' मार'नाय आयके चुबा चलेनाय फोटो बुझानाय जे रेगा काम खाइफैनाय बनि फोटो बुजाकनाय माने नेट करे हिंके बक फोटो मा बुजाय आंनाय जे नेट नि बो इशू अमाय जा हंके जे काम खाइनाय बनि बागै प्रॉब्लम तको बनि बागै जों बासा बनि वे फॉरवर्ड अपनी सॉल्यूशन ता आंनाय सब नायलेनाय आं कक सानाय अबते है एरिया रो फाइ काम खाइफै फको नेट करे हिंके बनि फोटो ठीक टाइम मा बुय हंके बनि रेगा पेमेंट नि केसो बनि इशू दे फाइनाय ना बहाय ता उनाय अब फाइसिं किसा काम रोबो चबलाय म जस्ट पब्लिसिटी नि बाया ककसनि बररो तिब्रसर जे काम खाइ रेगा काम खाने रो दिल्ली बो बमाय काम खाइ तो बनि इशू ताबो बता सामन खाइ बिनि लोगियो आंनायो जे लीडर सिस्टम रेगाओ अब खटो मंथु पेमेंट नि केस होंके तो जों लासि जागिया गै काम खाने समय के लीडर रो लासि जागो जों जत मिले काम खाइ नांनाय लीडर काम खाया हिंकाय ताव थानाय डेवलपमेंट वर्क बो स्टॉप होय थानाय मिनि सरकारनि जे रांबो अब वेसिं थानाय ता नायो सरकारनि रांबो गभर्नमेंटनि रांबो वेसिं यातै डेवलपमेंट सांबो जोगु थानाते कायसा बरने ताबै र बान खुरजाका पनिर खुरजाका ओ जागा लीडरशिप में बाय थाकाय काम खाया बाय थाकाय मिनि काम खाने के कम के पेमेंट के अलरेडी जतन रोजे पाइसे नै के रां के करे थासने पाइ थासने काम खाइनाय इंकाय करें थासने जुदि काम खाइनाय नम्बर्स करें थानाय पेमेंट लानाय के जतो काम थाखाय जों डॉक्यूमेंट के जतो अंसनाय कंप्लीट आप काम के काम सामन के अंगलिया अमाहाय रो जाते अंयाते अपन बायना जों नायफैमाने फाइ बमाहाय के काम चले दं जे जों काम खाइनाय के असम जतन हमबाय।